हेल' लोगोफोर, welcome back to संसार दैमानि आनादार ब्लग। स' लोगोफोर, दिनै बेलेगथ' जेबो कन्टेन्ट गैया, जास्ट एम्फौ जिरनाय, एम्फौखौ एसे दिन्थिनाय बेफोरबादिल' आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर, जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, स्किप खालामाजासे अब्ला जोबजासिम नायनानै होगोन होननानै मिजिं थिबाय लोगोफोर। अब्ला नायलांबाय थादो दै। ओरैबायदि बुरजा लोगोफोर एम्फौआ। ओमफ्राय बिथिजाय नै बिथि जिरदों, ओमफ्राय बै बिलाइ आरोना इन्दि बिलाइ। थ' लोगोफोर नायलांबाय थादो दे। नै लोगोफोर, एम्फौखौ नायलाय, बेयाव बिराद बुरजा दङ। बेयावबो दालासे, ओमफ्राय बेयो सान्द्रिसो आरोना, सान्द्रि गोदोरजों। ओमफ्राय नै बेयावथ' ओरैबादि दङ, सिङावबो ओरैबादि दङ लोगोफोर बेयावहाय। ओमफ्राय नै फुरा ओरैबादि क्लिन जादों आरोना बाहाया, फिथोबा ओरैबादि साफा जादों। सिङावबो मेरला दङ लोगोफोर, बेवहाय ओरैबादि गिलिर जादों। खमसे खम बेयाव माबा ओरैनोथ' बे थिखोनायाव 7 केजिफोर, 7-8 बेफोरबादि केजिफोर जागोन बायसा मोनदों आरोना माबायाव थिखोनायाव। खिन्थु नैबे माबायाव एसां जानाय नङादां जिरजोबबाथाय। लोगोफोर, नै बिराद बुरजा एम्फौ जिरखांबाय आङो। नै बेखिनिखौ जिरदो आरो फुङावनो ओरैबायदि बुरजा जिरबाय आङो। ओमफ्राय नै बे मुस्रिनिखौहाय खाबाय, नै बेखिनि ओरैबायदि क्लिन साफा जादों आरो फिथोबा ओरैबायदि मोजां मोजां जादों लोगोफोर। नै नुदोंना, जा साफा साफा जाखादों लोगोफोर, ओरैबायदि गेदेर गेदेर जादों बाहायाबो। नै लोगोफोर, बेखौहाय दायो खानोसै, माने खानो टाइमानो जायासै आरोना। दाखालि हरब्रैयावनो खानांगौमोन इखौ, दायो माबा जाबाय इयो, ओमफ्राय 7 डेसआनो जाबाय लोगोफोर। नै दासो जै खाखागोनबो, ओमफ्राय जिरखानोसैबो आरो, ओरैबायदि गोरा गोरा जाबाय। नै खाबाय थानोसै दायो, खानानै माबा खालामनोसै। बिराद बुरजा दङ लोगोफोर, बेयो नुदोंना, ओरैबायदि मोजां मोजां जादों। बेवहायबो नै बिराद दङ सिङावहाय, बिराद मोजां मोजां जादों आरो बेबो। ओमफ्राय नै बेयावबो दङ, बेखिनियाबो एसे बुरजायानो दे। फानगासिनो। ओमफ्राय बेखिनिखौहाय दिनै फाननो मोनगोन ना मोनाथाय, मानसिफोरनो हैनांगौ आरोना। माखासे फाननोसै, माखासेखौ मानसिफोरनो हैनोसै आरो। थ' नायलांबाय थादो लोगोफोर। लोगोफोर नै एकदमबारे मा होनो फुंनिफ्रायनो ओरैबायदि माने बे खामानियावनो बेस्थ' आरोखि आङो। ओरैबायदि एम्फौ जिरदों, आखायानो फुरा साजोब्बाय आरोना आंहा एम्फौ जिरै जिरैनो। आङो फुंनिफ्रायनो 2 केजि जिरबाय दे लोगोफोर, मानसिफोरनोहाय होनो थाखाय आरोना। बिलाइ लाबोनायनि राननो थांजोब्बाय आरो आइआ, ओंखाम गोजां जाखांनानै थांबाय। ओमफ्राय आं फुंनिफ्रायनो जिरगासिनो। ओमफ्राय नैबे बिलाइनिफ्राय खाबाय आरो दायो बेखौहाय, माबा बेयावहाय एम्फौ बाहा लानो बेखौहाय होफिनगोन आरो। बेखौ दसे सान्दुङाव होना दोनदों थालिर बिलाइखौहाय। ओमफ्राय नै लावथि सावथि लाखादों आङो, दाउफोर फैबाथाय दाउआ बिराद दावराव खालामफैबाय थायो। ओरैबायदि बुरजाथार लोगोफोर, बेयाव ओरैबायदि खमैबो सेरब्रैसो जागोन आरोना गासै लोगोफोर। बियो माबाया एम्फौआ सेरब्रै नङाबाबो सेरथाम प्लास जागोन आरोना, जिखुनु नैजों बेजों इजों आरोना। ओरैबायदि बुरजा सेसखा दिनै लोगोफोर, आखायानो सागुजोबसिगोन। बेखिनिखौ जिरदो आरोखि, जा गोरा जाखाबाय नै। नै दे नै नाय लोगोफोर, नै फिथोबखौ नायलाय, जा गोदोर गोदोर जाखादों, जा मोजां जागोन आरोना, ओरैबायदि क्लिन जादों। सोर सोर एम्फौ जानो लुगैदों जोंहानाव फैबानो जाबाय, अब्लानो मोनजागोन आरोना। नै ओमफ्राय लोगोफोर। गामि खाथि खालानि लोगोफोर सोर सोर एम्फौनि जोलै नांगौ लांफैबानो जाबाय। दा बायदियाव लांफैबासो मोनगोन, साननैसोनि उनाव मोननाय नंला आरोना। सप्तासेनि उनाव लांफैबा मोननाय नंला। दानो लांफैखादो। गोबाङानो आंखौ बुंहरदोंमोन स्टेटासनि गेजेरजों एम्फौ जोलै लायनो थांगौमोन, एम्फौ जोलै नांगौमोन होननानै बुंहरगासिनो। बिदैखौ मोननाय नङा आरोना, खारन जोंहा बेबादि बुरजा दोनाखै, एबार एसे खम दोनदों आरोखि। ओमफ्राय बेलेगनो हरनो हानाय बेफोरबादि बिदै दोनाखै आरोना, सिखिरि माबा जोलैनो दोनाखै बेबादि। आखायानो सागुजोब्बाय लोगोफोर। ओरै नुदोंना लोगोफोर, नै ओरैबादि गिदिर जादों, नै ओरैबादि साफा जादों आरोना। नै बारा मावखायानो, नङाबा फुरा ओरै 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 मावलाबाय थायो आरोना। नै ओरैबादि मोजां जादों, बिराद टेस्टि जाखायो लोगोफोर। नै जि मोजां मोजां जाखादों ना लोगोफोर, नायलाय नै जि मोजां मोजां जाखादों, नायलाय लोगोफोर। गोदो गोदो जाखादोंलै नै नुदों ना लोगोफोर। नै बाहाफोरखौ बेसेबां गोदो गोदो नायलाय। लोगोफोर मेंगुलाय लांजोब्बाय लोगोफोर, ओरैबायदि बुरजा जिरबाय आङो। बेयाव खमसे खम 2 केजिफोर जागोन आरोना, 800नि जाबाय आरो। 1 किल'आवहाय 400, ओमफ्राय 2आवहाय 800, 2 किल' बारा जागोन दे लोगोफोर। बेयो ओरैबायदि बुरजा जिरबाय आं, नै ओरैबायदि बुरजा जिरबाय आरो बेखिनिया नै, ओमफ्राय बेखिनिसो दंबावोसो नै, जिरख'नोनो हाला लोगोफोर। ओरैबायदि नै बेयावबो दालासे दोङो नै, ओरैबायदि बुरजा जिरदों, आखायानो सागुजोब्बाय लोगोफोर। बेखिनियानो आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर एम्फौ जिरनाय आरो एम्फौखौलाय बेसे दिन्थिबाय थानो नङा होनबा। दिनैनि ब्लगा दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर। Thank you so माच जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों बिथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय one second thank you so much, love you all, take care, bye bye.